मुसलपुर समष्टिनि MCLA बा BTR नि EM बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जोङो दखरा आफादफोरा जोङो गनायना लानो हायाखै। आंनि बुंनाया सोरबा एबसुआ होननाया जोबोद गोरोन्थि जादों। आं दा निमाहा बिदों। बिथां राकेश ब्रह्म MCLA मुसलपुर समष्टिनि नङाबा बेजों लोगोसे BTR निनो EM बिथांनि बुंनायखौ फंसे बाथ्रा बुंनायखौ अल बड' स्टुडेन्ट इउनियना माने गनायनानै लानो हायाखै। बेजों लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङा मैया आङो एबसुआ होननानै बुंनाया माने बे जोबोद गोरोन्थि जादों। बिनि थाखाय आं निमाहा बिबाय होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिदों। दा नोंथांमोन बे भिडिअखौ फुल जोबजासिम नाय आरो जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना फुल जोबजासिम नायनानै लानो हागोन आरो नुखानायफ्राबो नायनानै लानो हागोन डाबल बुजिनानै लानो हागोन होननानैसो आं निस्सय आसा खालामदों। दा लोगोसे राकेश ब्रह्म EM बिथाङा मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना नैबे भिडिअखौबो नायनानै लाग्रोनो हागोन। बिनि उनावसो अल बड' स्टुडेन्ट इउनियना राकेश ब्रह्म बिथांनि सायाव मा काउन्टार होफिनामोन नोंथांमोना नैबेखौबो निस्सय नायनानै लानो हागोन। आरो जोबथारनायाव नोंथांमोना राकेश ब्रह्म EM बिथाङा मारैहाय निमाहा बिहैखो नोंथांमोना बेखौबो नायनानै लाबानो जाबाय आरो मा गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाखै नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हागोन। दा नोंथांमोन आं बारा देरि खालामाजासे नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाग्रो जे राकेश ब्रह्म बिथां अर्थात BTR नि EM जाय मुसलपुर समष्टिनि MCLA बिथाङा मा बाथ्रा बुंनानै लायामोन आरो माबोरैहाय बबे पइन्टआ गोरोन्थि जागोन बिथाङा मानि खारनाव निमाहा बिनाङा नैबे इन्ट्र'खौ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय। PPF আৰু মিত্ৰতাৰ লগত আগামী 25 বছৰলৈ কেতিয়াও মিত্ৰতা নহয়। আজি মই এমাহ ধৰি সেইটোৱে কথা কৈ আহিছোঁ। এবছু এটা নিজাভাৱে এটা সংগঠন এবছুৰ লগত UPPৰ কোনো লিংক নাই। 14 লাখ মেম্বাৰশ্বিপ থকা UPPL দলে কোনোবা এবছু কোনোবা কিবা আমাৰ কোনো শুনিব লগা নাই। আগন্তুক 25 বছৰলৈ আমাৰ BPFৰ লগত মিত্ৰতা নহয়। হাগ্ৰামা বুলি বস্তুটো আমি এটা জন্তু বুলিহে কৈছোঁ আগৰ পৰা, এটা মানুহ বুলি আমি ধৰা নাই। তেখেতৰ জনগণই কেতিয়া মানে থু পেলাই দিছে, তাৰ অৱস্থা খুব বেয়া। মদ খাই থাকে, দেহাৰ অৱস্থা বেয়া, মাথাৰ যোনটো শিৰ আছে সব ছিঙি গৈছে, একো নাজানে একো নাই তেনেধৰণৰ এজন ব্যক্তি। EM राकेश ब्रह्म बिथाङा मा गोरोन्थि हाबा मावामोन आरो मा गोरोन्थि बाथ्रा बुंनानै लायामोन नैबेनि सायाव नोंथांमोना नुनानै मोनखाबाय बा बुजिनानै मोनखाबाय नङा होमबा। नैबे बाथ्राखौ बुंदों जे 25 बोसोरहालागै UPPL आरो BPF मालाबाबो मित्रता जानो हाया अर्थात मिलायनो हाया बा खौसेथि जानो हाया। नैबे बाथ्राखौ बिथां राकेश ब्रह्मआ गावनि खुगाजों ससियेल मिडियानि गेजेराव बुफ्रुनानै लादों। दा बेनि थाखाय आरो लोगोसे एबसुआ एसेखिनि जनसंख्या दङ बेजों जोंहा एबसुजों UPPL जेबो सोमोन्दो गैया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सायाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना राकेश ब्रह्म EM नि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियन अर्थात मानगोनां जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारनि नारसिननायाव बा नाजानायाव दिनै मोननै जोंनि बर'नि पलिटिक्स हान्जाखौ खौसेथि खालामनो नाजागासिनो दंमोन। दिनै बिनि गेजेरावनो राकेश ब्रह्म बिथाङा मैया दाख्लैसो माने गाज्रि अर्थात गेसाव रावखौ बुफ्रुनानै होदों बा खोनासंथावै रावखौ खौसे जानो थांब्लाबो माने खौसे जानो हायै बायदि रावफोरखौ माने गेजेराव अर सुथेना होदों आरोखि। दा नोंथांमोना निस्सय बुजिखायो राकेश ब्रह्म बिथां बायदि सासे EMआ गेसाव मानसिया UPPL दोलोआव थाबाय थायोब्ला मा जागोन। निस्सय जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि नाजानाय आरो BPF नि नाजानाय आरो UPPL नि नाजानाय खौसे जानो नैबे सिमाङा मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा होननानैसो आं सानो। दिनै जोङो मानो मोननाय नङा बेखौनो जों बुजिनानै मोनो जे मैया दाख्लै जिहेथुनाखि 12 थारिखआव खौसेथि जानो गोनां बाथ्रा दंमोन नङा होमबा सावरायनो गोनां गासै मोन 16था जोंहा बर'नि आफादफोरखौ लानानै लोगोसे UPPL आरो BPF दोलोनि मानसिफोरखौ लानानै सावरायलायनो गोनां दंमोन खौसे जानायनि बाथ्रा नैबेबो मानो जाफुंदिया जों बेवहायनो मिथिनानै मोनो। EM राकेश ब्रह्म बायदि बिथां थानायनि खारनावनो दिनै बे खौसे जानायनि बाथ्रा सावरायनो गोनाङा केन्सेल जादों। दिनै EM राकेश ब्रह्म बायदि बिथाङानो बै बाथ्राखौ बुफ्रुथेना होयोबा गेजेरावनो बा गेजेराव अर सुथेना होयोब्ला सोर बबे हान्जायाथ' खौसे जानो नङा होमबा बबे हान्जायाथ' खौसे जागोन। बिनि खारनाव दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा माने गावसिनि सोर केन्डिडेट जागोन बेखौ डिक्लेयार खालामना होनाय जाबाय दां आन्दासाव मिथिबायना। दिनै हाग्रामा महिलारिनि थाखाय मानो एथ'ग्राब सुथुर राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनिनो अर्थात BPF हान्जानिनो खि जानानै फैबाय हाग्रामा महिलारिनो खि जानानै फैबाय हाग्रामा महिलारिनिफ्रायनो घुस जाना फैबाय हाग्रामा महिलारिनिफ्राय थाखा थफ्ला बोनना फैनानै दिनै बिथाङा UPPL दोलोआव फैनानै EM दारायनानै देरहाफैबाय नंगौना नङा। अब्ला दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मानो एथ'ग्राब गाज्रि रावजों सोंखारिबाय थानो मोजां मोनो फालाय हा नोंथांखौ बै समाव 17 बोसोर सोर फिखो नोंथांखौ बै समाव 17 बोसोर सोर नायबोखो नोंथांनि न'खर फेमिलिया मारै जौगाबोखो हा BTR ओनसोला बा BTC ओनसोला माबोरैहाय जौगाबोखोमोन जिखिनि उन्नति जादोंमोन लामा दालां बायदिसिना बेफोर मारैहाय उन्नति जायामोन हाग्रामा महिलारिनि थ्रुयैसो जादोंमोन ना BPF सरकार दानायनि थ्रुयैसो जादोंमोन ना नोंथाङा बेखौ बुजिनानै बुजिबायदि UPPL दोलोआव जबदान जानायनि उनाव फेरला गेसाव बाथ्राफोरखौ दुरुमबाय थानो नोंथाङा एकदम बिराद मोजां मोनथारदों। दिनै UPPL दोलोआव गाज्रिसिन एबा गेसावसिन मानसि दं होनोब्ला EM राकेश ब्रह्म आरो फेरेंगा बसुमतारी बिथां सानैयानो
इउपिपिएल दोलाव गाज्रिसिन सुबुं जानानै दङ बिथांमोन बायदि सुबुंफोरा जेब्लासिम इउपिपिएल दोलाव थागोन अब्लासिम इउपिपिएल दोला मालाबाबो रावजोंबो मोजां रावजों सोंखारि जानाय नङा होननानैसो आं सानो दा नोंथांमोन राकेश ब्रह्म बिथाङाथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय अल बड' स्टुडेन्ट इउनियनजों काउन्टार जाबाय दा अल बड' स्टुडेन्ट इउनियना बबे जायगानि स्टुडेन्टफ्रा ज' जानानै बिनि सायाव काउन्टार होदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदो ना बले केसफोरबो होबाय नामा नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना राकेश ब्रह्म बिथाङा निमाहा बिनाय भिडिअखौबो नुहैनो मोनगोन मिथिबाय ना आं दा बेखौसो बुंनो सानो बे भिडिअखौ होनायनि सिगां राकेश ब्रह्म बायदि सुबुंखौ मालाबाबो दादों राकेश ब्रह्मआ जाबाय सासे गोसो गेसाव मानसि मिथिबायना बेदर गेसाव होननाया बेनो राकेश ब्रह्म बिथाङानो बेदर गेसावनि फेक्टरि दङ मिथिबायना बिनि गोसोआनो गेसावबालाय बिथाङा मानो गेसाव जाया जानो बिनि गोसोआनो मैलाबालाय बिथाङा मानो मैला बाथ्राखौ साना जानो दिनै बिथां बायदि सुबुङानो दिनै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि मेगनाव मोदै गहोगासिनो दङ बिथांनि थ्रुयैनो बिथांनि दारैनो दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरा खस्थ' मोनगासिनो दङ खस्थ' भुगिनांगासिनो दङ मिथिबायना बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै सनितपुर बिश्वनाथआबो बिटिआरआव हाबालासिनो थालांनो गोनां जादों होननानैसो आं सानबावो जोबथारनायाव दा नोंथांमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियनआ राकेश ब्रह्म बिथांनि सायाव मा काउन्टार होदों बा मा एलिगेसन लाबोदों बेखौ नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाग्रो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय जों दिनै मुसलपुर समस्थिनि सिङाव गोग्लैनाय मोनबा आन्सलिक फारियै मुसलपुर उफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद दक्षिण बास्का दुलाराय बर' फरायसा आफाद मेदा दुलाराय बर' फरायसा आफाद बोरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जयै दिनैयो मिडियानि सिगाङाव नुजाथि फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे मोन 16 बर'नि माहारियारि आफादा जयै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सननि थाखाय जोंहा जि मोननै हान्जा दं बिटिसिआव पिएफ इउपिपिएल लोगोसे एबिपि खौबो बुंनांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जि आरो बेजों लोगोसे मोन 16 जि आफादफोर माहारियारि आफादफोर जि ज' जानायनि बाथ्रा सावरायबाय थानाय जादों बे लेखायैनो साननैसो सिगाङाव बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथांजोंबो बे आयदानि सायाव सावरायनाय जाबाय बिनि उनाव जोंहा मोनसे हान्जा बिपिएफ बे हान्जाजोंबो सावरायनो थाखाय जोङो थियारि जाना दं आरो बिथांमोनाबो बिपिएफ हान्जानिफ्राय सावरायनायनि बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बुंबाय थादों थिग बे समावनो दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि मैया 10 सालबारियाव इउपिपिएल हान्जानि मोनसे राजखान्थियारि जि जथुमा बे जथुमानि गेजेरजों बिथां मुसलपुर समस्थिनि एमसिएलए बा बिटिआरनि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंनायखौ जोङो दखरा आफादफोरा जोङो गनायना लानो हायाखै बिथाङा बुंदों जि मोननै हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जानि गेजेराव 25 बोसोरसिमहालागै जि गोरोबलायनो हाया बे बाथ्राखौ बुंनाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बेखौनो होनदों दुलाराय बर' फरायसा आफाद सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बे खामानिया जानाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों ना बिथांनियाव माहारियारि बाद गैया नामा जे बिथाङा दि जों दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानायनि जि बाथ्रा बुंबाय थादों बे बाथ्रायाव बिथाङा गनायना लानो हायाखै निस्सय बिथांनियाव माहारियारि बाद गैया होननानै जों सानदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो जों मोनबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांनिसिम खावलायहरनाय जाबाय सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनायजों बा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननायजों खावलायनायजों इउपिपिएल आरो बिपिएफआ मालाबाबो मित्रता जानो हाया बा मालाबाबो खौसे जानो हाया बे बाथ्राखौ राकेश ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन नाथाय नैबे भिडिअ क्लिप्सआव गैजोबा नोंथांमोना दायो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि खुगानिफ्राय रोखा मिथिनानै मोनबाय नङा बा खोनानो मोनबाय दा आं बेखौनो बुंदों जे माहारियारि आफादनि बाद गैया नामा बा साननाय गैया नामा राकेश ब्रह्म बिथांनाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना बे बाथ्रा बुंदों निस्सय गैया 100आव 100ल' नङा 110% राकेश ब्रह्म बिथांनाव माने बर' हारिनि थाखाय बा माहारिनि थाखाय साननाय जेबो गैया बिथाङा मोनसे समाव अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ बा एबसुखौ बिपिएफ दोलाव थानाय समाव बिथाङा गाज्रि रावजों माने खुथार सोंखारिबोनाय
नासयबोनाय मुगैबोनाय नेवसिबोनाय बिथांनाव माखासे गोबांथार रेकर्ड दंखायो दिनै बिथाङा इउपिपिएल हान्जायाव थानानैब्लाबो बिथाङा गास्लिंखागोन गालिनखागोन बिथाङा बेफोरबायदि रावखौनो बेफोरबायदि बेबहारखौनो देखायनो फिन नाजाखागोन दिनै बेफोरबायदि बिथाङा जुदि इउपिपिएल दोलोआव बा मोनसे गोथार पलिटिक्स हान्जायाव थायोब्ला निस्सय बे पलिटिक्स हान्जाया मालाबाबो मोजां जानाय नङा आरो बिथांमोननि साननाय हनाया मालाबाबो जाफुंनाय नङा बारंबार फैमाल जाबाय थागोन होननानैसो आं सानो दिनै राकेश ब्रह्मनि थाखायनोथ' इउपिपिएल दोलोआ बरना मोनगासिनो दङ राकेश ब्रह्मनि थाखायथ' मिस्टार प्रमद बर' सार बिटिआर सरकार दानाया बरना मोनगासिनो दङ नङा होमबा दिनै मावदोंब्लाबो मावाखै होननानै बरनामा बैफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय मोनगासिनो दङ बिटिआर एकर्डआ गोजोन सान्थि होनना बुंदों बेफोरबायदि थाखाय सुबुंनि थाखायनोथ' दिनै बिटिआर एकर्डआबो माने गाज्रि सान्थि एकर्ड जानो थांगासिनो दङ दिनै बेफोरनि थाखायनोथ' गाज्रि मुं मोनगासिनो दंना बिटिआर एकर्डआ नोंथांमोनासो बुजिना मोनाखै दिनै जायफोरबायदिया बिपिएफ दोलोआव गेसावखामोन जायफोरबायदि सुबुङा बिपिएफ हान्जायाव गाज्रिखामोन जायफोरबायदि सुबुङा बिपिएफ हान्जायाव जौ फाग्ला जुवा फाग्ला मानसिखामोन बैफोरबायदि मानसियासो इउपिपिएल हान्जायाव दिनै सथबनानै खामानि मावहैगासिनो दङ मिथिबाय दाउसा मावरियाफोरबायदि खामानि मावगासिनो दं नाथाय बिसिनि रावा बिपिएफ हान्जानि थाखाय बिपिएफखौ जोगारना फैनाय नालाय बिपिएफनि सायाव गाज्रि सोंखारनाय गाज्रि बाथ्रा बाहायनाय दिनै हाग्रामा महिलारि सारा मोजां नङा बिपिएफ सरकार दैदेननाया मोजां नङा बिपिएफनि सरकार दानाया मोजां नङामोन 17 बोसोराव बिथाङा मा मावबोखो मा मावाखै होननानै बुंदों 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया बा अर्थात बिपिएफआ मा मावदों मा मावाखै नोंथांमोना मेगनजों खुद नुगासिनो दङ नोंथांमोनहा सोरांब्लानो गारि सालायो बबे लामाजों नोंथांमोनहा सोरांब्लानो थाबायनो मोनो बबे दलंजों नोंथांमोनहा पाक्का न'आव थानो मोन्दों बबेयावमोन आइवाइ जिथुनाखि पिएमए वाइ न'आव थानो मोन्दों बे सोरनि आमोलाव एप्लाइ जानानै थाखानायमोन नोंथांमोना बेखौ मिथिगौना नोंथांमोना बुजिनानै बुजिबायदि माने अहंखार अभं गोसो लानानै नोंथांमोना गाव गावनि गादि लबनि थाखायनो थाखा फैसा लबनि थाखायनो नोंथांमोना गाव गावनि गादिनि थाखाय दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ मित्रता जाजानो बादों खौसेथि जाजानो बादों माने जुक्ति जाजानो बादों नोंथांमोना दिनै बिपिएफ हान्जानि सुबुंफोरा माखासे फैयोब्ला मोजां मानसिफ्रा केन्डिडेटआव थायोब्ला मोजां मानसिफ्रा बिबाराव थायोब्ला जोङो थाखा फैसा गरसेबो मोनजानाय नङा जोंनि खियानो गोमागोन गुन्दैयानो गोमागोन बिसि फिसाखौ जों माजों फिसिगोन बेखौ नोंथांमोना सिन्था खालामदों आंथ' सानो राकेश ब्रह्म बायदिखौ बबेबा मोनसे जायगायाव बोरमा लावखार मोसौ लावखाराव दोनबा साबसिन जागोनदां बोरमा सिखावखौ मिथियोना बोरमा सिखावखौ गोसो गेसावखौ दिनै जोङो सोंखारिनो सानाब्लाबो सोंखारिनो गोनां जायो गोबाव समनि उनाव दिनै आं आसि थुयै राकेश ब्रह्म बिथांखौ सोंखारदों मैया दाख्लै जिथुनाखि खौसेथिनि थाखाय सावरायनो गोनांमोन बे केन्सेल जानायनि थाखाय दुखु दं जोङो मिथियोना दुखु दं गासैबो बर' हारियानो दुखु दङ इउपिपिएल आरो बर' बिपिएफ बे मोननै पलिटिक्स हान्जाया खौसे जायैनि खारनाव मिथियोना दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मानि खारनाव निमाहा बिनांखो आरो माबोरैहाय निमाहा बिखो बिथाङा गोदोना हमना निमाहा बिखो ना खोमा हमनानै निमाहा बिखो ना गन्थं हमनानै निमाहा बिखो ना खुगा खेबनानै निमाहा बिखो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लादो आरो जोबथारनायाव नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सआ अराय सम खुला थागोन नोंथांमोना सोर मा बुजिनो हादों बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गेजेराव नोंथांमोना निस्सय कमेन्टआव फोरमायहरनो जाबाय आरो बे भिडिअनि गेजेराव आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय नोंथांमोना आंखौ अननानै बा बर' फिसा हिसाबै निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना लाबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया जाहाथे नोंथांनाव थाबैनो मोननो हायो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हायो जेन स' थेंक इउ स' माच आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे शेयार खालामना होबानो जाबाय मैया सालबारि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल आंनि मोनसे प्रग्राम दंमोन बेवहाय मैया एबसुआ जि खावलायनाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बेखौ सांबादिकनि बारे सोंनायाव बिपिएफनि दोलोखौ एक्सट्रायै आं किसुमान खोथा बुंनायाव आंनि बुंनाया सोरबा एबसुआ होननाया जोबोद गोरोन्थि जादों आं दा निमाहा बिदों जे आंखौ निमाहा होनांगौ आरो बेखौ लानानै बारा साननांगौ जेबो गैया खारन आङो बहुत गोबाव टाइम आं एबसुखौ अराय माने गोथार मोनसे हान्जा मोनसे आफाद होननानै बुंबोदों आरो एबसुआ गमामायैनो मोनसे गोथार हान्जा आरो बर' हारिनि सिंस्रि जों बयबो मिथिखागौ बेखौ बहुत बुरजा जेबो साननांगौ गैया आंखौ बयबो निमाहा होनांगौ।